खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 2 एप्रिल मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। रांखावरि गैयैनि जाहोनाव जार्लायाव गोग्लैनो गोनां जानो हागौ। न'खराव जेंना सोमजिनो हागौ। वृष राशि। सुथुर सोमजिनो हागौ। नोंथाङा सोरजोंबा मानिबा जाहोनाव सोरजोंबा सुथुर जालायनो हागौ। मिथुन राशि। गोसो थोलायनायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। मोजां सान जागोन। कर्कट राशि। नोंथांनि अहंकारनि जाहोनाव नोंथाङा खैफोदाव गोग्लैनो हागौ। गाज्रि सान जागोन। सिंह राशि। माखौबा लानानै गोसोआव गिखांनाय फैनो हागौ। जायगा दाबसेयावनो थाथेरनो हायै जागोन। कन्या राशि। समाजनि मोजां हाबा मावनो खाबु मोननो हागौ। गोसोआ जोबोरैनो गोजोननाय मोनगोन। तुला राशि। नोंथांनि मोजांखौ नुनानै सुथुरा मेगन सानो हागौ। सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। वृश्चिक राशि। नोंथाङा गावनि आंगोजों सन्देह खालामजानो हागौ। दुखुनि सान जागोन। धनु राशि। नोंथांनि लोगोथिनि गेजेराव गोरोबलायनाय फैगोन। मोजां सान जागोन। मकर राशि। मानिबा जाहोनाव नोंथाङा गुबुनजों निन्दा होजानो हागौ। साना जेथो गोनां जागोन। कुम्भ राशि। मोजां हाबा मावनानै बयजोंबो मान होजानो हागौ। मोजां सान जागोन। मीन राशि। आखायाव रां रुफा फैनो हागौ। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।